Hello लोगोफोर Hai दिनै आं मोनसे जायगायाव दंफैयो आरोना लोगोफोर आं दा सरलपारायाव दंफैयो आरोना आं ओरै लामा गाज्रिखाय ओरै फैनायनि माबाखौ देखायबोनो हायासै लोगोफोर ओमफ्राय दा लामा मोजांसो आं खालामफैबाय आरोना लोगोफोर भिडिअखौ न'निफ्राय ओंखारबोनायाव आं बानायबोनो हायासै भिडिअखौ लामायानो ओरैबायदि गाज्रिसिन जाबाय आरोना सिगांनिफ्राय ओंखायनो आं भिडिअखौ खालामबोनो हायासै लोगोफोर दा जों दसे उनावनो सरलपाराखौ मोनहैसिगोन आरोना लोगोफोर दिनै प्रग्रामबो दं नामा मोनो भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर दसे उनावनो आं मोनहैसिगोन सरलपाराखौ नायनो हागोन ओरैजाय ओइ जारफुल हाय होनब्रा हायखौ Hai Sabo sobe video tu Aji Sorolpara jam party ase bule pura nasi ahi बिदिबा लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय था Close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't. फाइनालि जोङो लोगोफोर दा सरलपारा बाजारखौ मोनफैबाय आरोना नैबे साहानियानो जाहैबाय आर्मि केम्प ओमफ्राय नैबेनो सरलपारा गारि दा नुबोनाया क'क्राझाराव थांग्रा आरोना लोगोफोर बेनो जाबाय सरलपारा बाजार आरोना लोगोफोर जोङो दा इसे थांनानैनो साहाजों हाबलांबानो पिकनिक स्पट जायगाखौ मोनहैसिगोन आरोना लोगोफोर नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ जों दायो साहाजों हाबबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय जोङो लोगोफोर दा हाबबोबाय आरोना हाबबोनानै जोङो ओमफ्राय दायो गारिखौ दोनथ'नानै बाजाराव जाग्रा लानोसै लोगोफोर जों दा सरलपारा बाजार मोनफैबाय आरोना लोगोफोर सरलपारा बाजार मोनफैबाय जोङो नायनो हागोन सरलपारा बाजारखौ जारफुल सरलपारा बाजार नायनोथ' सरलपारा बाजारखौ नायदो जों देखायगासिनो नायदो सरलपारा बाजारखौ जों दा मा लागोन दै बथल लासै दै बथल दादा पानी बोतल कत रे ওইটা 1 লিটারটা 1 লিটার 30 160 160 एक कार्टन না একটা কত only one 20 টাকা হাফটা কত 10 টাকা এটা 1 লিটার আছে না 130 1 লিটার এটা 1 লিটার রে जों दा दै लाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय जों दा माजा लाबावसै मोनसेबाव माजाटा कत दादा 70 आरो এটা स्प्राइट 65 ना
माखौ लायो दा Pandai ini. नर्माल रानिबो माजा थानिबो नोखि Ini माजा खट गयसे ना लालाय जों दा लाखांबाय आरोना लोगोफोरजों दा सरलपारायाव थांनो नागिरबाय भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय पुरा मोनाखासिगोनसो जोङो दिनैहाय भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जों जाग्राखौ लाखांबाय लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर सरलपारा जायगाया मोजाङानो आरोना मोजाङा ओमफ्राय सरलपारायाव मोनसे प्रब्लेम दङ आरोना लोगोफोर दैनि थाखायनो बुहुद खस्थ' आरोना लोंग्रा दैनि थाखायनो जा गोजान गोजान लायनाङो आरोना बिसोर ओमफ्राय सरलपारा बाजार खाथियाव मोनसे दङ आरोना लोगोफोर दै लांफैग्रा जि गोजान गोजाननि लांफैयो बेयावनो साइकेलजों लांफैयो आरोना लोगोफोर बिसोरो ओमफ्रायहाय लोगोफोर जोङो मोनफैबायानो आरोना नैबे टार्निंजों हाबबानो जोङो सरलपारा पिकनिक स्पटखौ नुसिगोन आरोना लोगोफोर दा जोङो हाबबायानो आरोना बे टार्निंआवहाय गारिखौनो नुहुरलायनो नागिरा जा जाहामेला जायो आरोना लोगोफोर जोङो दा हाबलांबाय दसे उनावनो जोङो पिकनिक स्पटखौ नुसिगोन आरोना बेवहाय सासे सौदावनो नागिरदोंमोन आरोना लोगोफोर बे जोंनि सिगां सालायनाय स्कुटिया बिसिनिजों सौदावनो नागिरदोंमोन आरोना बे साइकेला जौ लोंनायमोन खोमा आरोना लोगोफोर बियो सौदावनोसैमोन ओमफ्राय लोगोफोर जोंथ' दा नैबे टार्निंखौ गिदिंबानो जों नुहुरबाय आरोना लोगोफोर जायगाखौ जोङो दा हाबलांथारबानो नुहैसिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय गेट एन्ट्रि लागोन ना मागोनथाय गेट फिस लागोन ना मागोनथाय लोगोफोर जों बेखौथ' मिथिया दा गेटआबो दङ हनै लागोन बायदि मोनखाबाय आरोना आङो लोगोफोर दा जोंखौ लाखिबाय आरोना जोङो गेटनि फिसखौ होनो नागिरबाय आरोना लोगोफोर close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't.
आङो जायगाखौ देखायखांखाबाय आरोना ओमफ्राय दा मोनाबाय लोगोफोर दा फांसन जागासिनो दङ आरोना बैयाव दा मोनाबायानो ओमफ्राय फुरा गुसुखा आरोना जायगायाथ' बाब बुंनाङा गस्ला गुदुंसो गाननांबाय नै जोङो अयथासार गुसु जाबाय फाग्लासो जागोन माइरिबो गाबोनहायसो थांगोन आरोना लोगोफोर बे राइडारफोरा एसे गोजान गोजाननि फैनाय ना ओमफ्राय बिसोरो बरिं मोननायखाय एसे बिदिनो गावसोर नायनो थाखाय बेवहाय माबा खालामदों खोमा आरोना प्रग्राम खालामदों खोमा आरोना लोगोफोर होमबा लोगोफोर जायगाखौथ' आं दहाय देखायजोबखांखाबाय होमबा दिनैनि भिडिअखौ लोगोफोर बेयावनो दोनथ'नोसै आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायगोन होननानै होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेयावनोसै बाय बाय